UPPL माने उरखाव प्रमोट प्राइवेट लिमिटेड पिएल' पासनि बोरैबा खिरिखुमबा पिउ पास करिसेबले प्रमोट बर' डांगरियाय गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो IAS अफिसार एभ्रिथिं प्रमोट बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानोबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयियालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस सरकार हाय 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 पिटिसि सरकार हाय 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 आरएनबि सिभिल हस्पिटाल आमाक लागिबोय we want justice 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 गिबिथारावनो आङो नैबे बनसुनि आंनि फंबाय बिनानावफ्रा दिनै आरएनबि सिभिल हस्पिटालखौहाय हजोंहाय मेडिकेल कलेज देबोरगाव लांनो नागिरनायखौ बिथांमोनहा हेंथा होदों बियो गमामायैनो हेंथा होथावथाव खामानिखाबो बिथांमोना खोब मोजां मावदों जोंनि बे क'क्राझार बे ओनसोलनि मानसिफ्रा दले बले फैनानै हेंथासो होबावनांगौ बिथांमोनखौ मदद होनांगौ खारन जे आइडिया जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौहाय मानो लांगोन मेडिकेल कलेजावहाय मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेजखा आरो सिभिल हस्पिटाला गोदो गोदायनिफ्रायनो बे मोनसे सिभिल हस्पिटालखा आं मोनसे जिनिसखौहाय सानबाय थादों बे जाहैबाय थांनाय बाराव जोङो जेब्लानाखि रुपनाथ ब्रह्मनि जन्मदिनथ' फालिबोलै बिसारिसिल तिथे रुपनाथ ब्रह्म स्टेचु आम्ही बिसारी गायब कट गायब बिसारी फाले जे प्रगति भवन नতুन बिल्डिं बनाय আছে ইয়াত ভিতরে একেবারে কিবা লেथारा फेथारा बस्ता दिया बस्ताजों खाफबनानैसो दोनबाय दा प्रमोद बर'नि आखला मा आखल फालाय प्रमोद बर'आ गावल' गेदेर मानसि रुपनाथ ब्रह्मआ जाहैबाय बै समनि गपिनाथ बरदलैमोनजों समब्रा समब्रि भारत उदांस्रि जुद्ध खालामग्रा हो कवि गुरु राइटार एभ्रिथिं हि वाज ए माल्टि पार्पस मेन आरो बिथाङा बे औवाबारि क'क्राझारनि औवाबारि बासबारियाव जोनोम मोननाय मानसि दा बिथांखौ सनमान होनानै बिथांखौ रेसपेक्ट खालामनानै बिथाङा बै समनि एखेबारे गिदिरथार मन्थ्रि प्रथम बर'नि मन्थ्रि कंग्रेसनि मन्थ्रिमोन आं बुजिनो हायाखिसै प्रमोद बर'नि आखला मा बेलाय एफा गिदिर बर'जों सनमान होजानाय रुपनाथ ब्रह्म बिथांनि नामाकरणाव दिनै आरएनबि सिभिल हस्पिटाल लुदों मानो बोखारखो बिथांमोना स्टेचुखौबो UPPL गभर्नमेन्टआ बे स्टेचुखौबो बोखारबाय आरो बिनि उनाव दिनै सिभिल हस्पिटाल रुपनाथ ब्रह्मनि नामाकरणाव जे हस्पिटाला दंमोन बेखौबो बिथांमोना बोखारना बहाबा लांसिनो मा इसिबां अननाय फालाय सासे गेदेर मानसिखौ जोङो सनमान होनांगोन सिबिनो रोंनांगोन बिबार बावनो रोंनांगोन सिबिनाय आरो बिबार बावनायखौथ' बाद हो प्रमोद बर'आ नै मुर्तिखौ होखोमानानै बबेबा जुनानै दोननानै आरो दा बे सिभिल हस्पिटालखौबो लांबावनोसै आरो मा गैला रुपनाथ ब्रह्मनि नाम निशाना बिथांनि गथ' गथाय फिसा फिसौ बे ओनसोलनि मानसिफ्रा बेसेबां दुखुथिया जागोन आरो बेजों लोगोसे नोङो बेसेबांबा स' कर्मिफ्रा सोरबा फार्मासि होनानै जादों सोरबा डाक्टार होनानै जादों उमुक होनानै जादों एन्टायार क'क्राझारानो बे सिभिल हस्पिटालनि नामाकरण बिनि सेर दङ बे जोंनि मोनसे लेन्डमार्क इट वाज ए काइन्ड अफ आवर लेन्डमार्क इन दिस क'क्राझार टाउन क'क्राझार सिटि नाउ इट्स गोइं टु बि रिमुभ रावनावबो सोङाखै प्रमोद बर'आ रावबो सिभिल ससाइटिनाव सोङाखै मेलेमजिबि बर'फोरनाव सोङाखै सानसुमैफोरनाव सोङाखै हारसिङै गोसो बायदि मावदों प्रमोदआल' बर' नामा प्रमोदआल' लिडार नामा बिनि हुदाया बिराद गाज्रिखा लासिं रोङा गारानो बिबो पास जायाखैनो माथो मिथिनाय मथे पिएल' पासनि बोरैबा खिरिखुमबा पिउ पास करिसेबले प्रमोद बर' डांगरियाय हा ओइनि जे किबा IAS कोचिं करे UPPL बिलाय गावनो डाक्टार गावनो इन्जिनियार गावनो IAS अफिसार एभ्रिथिं प्रमोद बर' इज एभ्रिथिं हा सोरबा गेदेर मानसिखौ एडभाइस लानोबा बे लाया गावनो गोरोंजोबखानो रावनो बे एडभाइस लाया बेबायदि बिटिसिआलाय दिनै मानो बोखारनांगौ सिभिल हस्पिटालखौहाय बे पार्मानेन्ट जेराव दङ बाहायनो थानांगौ बे लरेट सरेट खालामनो मोना मेडिकेल कलेज थाबाय थादों साथ'फोर लाबो फैसा गैया नामा बिजेपि गभर्नमेन्टआ हिमन्त निश्चय फैसा नाय मेडिकेल कलेज खुलिबोले फैसा नाय मेडिकेल कलेज चलाबोले बिजेपि गभर्नमेन्ट फैसा नाय এই গতিকে এই যে সিভিল হসপিটাল এই সিভিল হসপিটাল দিয়ার ফান্ড দিয়ে কিবা চলি থাকিব আর কি এইটোৱে থিয়েটাৰ মেনেজমেণ্ট ডাঙৰ কথা ক'ব পাৰে উমুক বনাব থুমুক বনাব ইমান মানুহবিলাক বিৰোধী কৰিছে তেখেতৰ ডিমাণ্ড নহয় নাকি আমিও এই অসমৰে অসমৰে বাসী বড়োলেণ্ড বাসী BTC বাসী আমাকো চাব লাগিব दा आं खोब दुखु मोनदों आरो बे आइडिया एखे हामजाथाराखै जोंनि बर' रायजो राजाफ्रा ओंखारनांगौ बेयो दिनै मा रुपनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ बोखारबाय आरएनबि सिभिल हस्पिटालखौ बोखारबाय आरो जोबनायाव बै गुवाहाटीनि माबाखौबो बे ISBTखौबो बे बोखारसिगोन सोलायनो हागौ जोबनायाव बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुर्तिखौ बोख्लायनानै प्रमोद बर'नि मुर्तिखौ होगोन बे गाव थैनायनि सिगांनो साइसआथ' बेबायदिनो दा बे हामा जादों आरो मा खोब दुखु मोनदों बेखायनो जोङो बयबो बर' रायजो राजाफ्रा दले बले बेबायदि आइडियाखौ बोखारनांगौ बिजेपिनानो बिदिनो बिजेपिनानो गासिबो उल्टा बे उल्टानि टिका उल्टा खालामोनबानो पलिटिक्स उल्टा करिबा फाले टेकेट पाबे हेतु राजनीति কিছুই কাম নাই কিছুই কিবা নেসেসিটি নাই খালি উল্টা করিব ফালে এটো উল্টা পার্টি এই কারণে আমি কবলৈ বিচাৰিছে আজিৰ তাৰিখত এটা গখনা UPPL মানে কি
हा इउपिपिएल माने उरखाव प्रमट प्राइभेट लिमिटेड उरखाव प्रमट प्राइभेट लिमिटेड हैथुए काखौ नाखौ दे रावनावबो सोङा बिसोर गोसो बायदि मावो जायखौ इउजिया होनबाय बेनो जागोन जायखौ प्रमटआ होनबाय बेनो जागोन लरेन्सआ लकेल एमएलए बोरो लरेन्सआ बहा थांखो फालाय लाजि गैयियालाय बे मिथिया नामा बे आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बे बुजिया नामा आरएनबि हस्पिटाला मा जिनिस बिनि सेर सेर मा दङ बियो मिथिया नामा बिनि जारिमिनखौ बियो मिथिया नामा मानो फंसेबो बुङाखै बिलाय मानो लांनो नागिरखो सिभिल हस्पिटालखौ सिभिल हस्पिटाल थाबाय थादों आरो मेडिकेल थाबाय थादों बेनो आंनि बुंनांगौआ थेंक इउ